Welcome back to my channel. So लोगोफोर दिनै आं मोनसे फिसा टपिकनि सायाव नोंथांमोननि गेजेराव ओरैनो फैलायबाय. So सासे आगैया आंनो माने कमेन्ट हरदोंमोन आरोना. बेनि कमेन्टआनो जाबाय बिगिनार ब्रह्म आगैया हरदों आरोना. बर' फिल्मखौ लाना जेरै कन्टेन्ट खालामदोंमोन बेफोरबायदिनो हारिजों सोमोन्दो थानाय सेन्टिमेन्टफोरखौ बेखेवना होनो नाजा. आं मोनसे बर' फिल्मखौ लानानै मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरोना. ओमफ्राय आगैया बुंहरदों आरो बेखौनो जेन आब' बेबायदिनो बर' फिल्मखौ लानानै भिडिअ बनायबाव होननानै बुंहरदों आरोना. बेनिखायनो आं गोसोखांनानै मोनसे फिसा टपिकनि सायाव दिनै आं सावरायनो सानदों आरोना. लोगोफोर सावरायनायनि सिगां नोंथांमोना मोनसे फिसा क्लिपखौ नायना लाग्रोदो. जेखि जाया मानो नों गुवाहाटियाव थायोब्ला आंखौ बावनाय नङाथ'? बावा मा एथ' मोजां मोननाय सेंग्राखौनो बावो नामा सोरबा? लाइजाम हरबाय थागोन आं, नोंबो हरबाय था. আজি 5 মাহ হৈ গ'ল আমাৰ প্ৰেম কৰাৰ. মা দেউতাও ৰেডি হৈ গৈছে. এই কাৰণে আমি সোনকালে বিয়া পাতিম. बाबा आंथ' बेखौ मोजां मोना. वाह गलाफी वाह. नोंनि गोसोआ बेसे निहाथ. बावबाय नों दिनै जों सानैनि मोजां मोनलायनायखौ. बावबाय नों दिनै जों सानैनि समायखिरा लानायखौ. बिदि खालामनांगौमोनबा नों आंनि गोसो गेलेनायनि मोन्थाय गैयामोन. भिडिअखौ नायना नोंथांमोना एसेब्लाबो हमना मोनखाबाय आरोना. लोगोफोर जों खोनानो मोनो आरोना सोरबा गार्लफ्रेन्डनि थाखाय सुसाइड खालामो आरो सोरबा गावनि बिएफनि थाखाय सुसाइड खालामो. जोंखौ सोर जोनोम होदो लोगोफोर? जोंनि बिमा बिफाया जोंखौ उन्दैनिफ्राय एसेबां दाव अनबोबाय फेदेरबाय जोंखौ सोलोंथाइ होबोबाय. अब्ला जों बे सासे सेंग्रानि थाखाय बा बे सासे सिख्लानि थाखाय जों सुसाइड खालामनो मा दरखार लोगोफोर? आंनि अपिनियननिफ्राय बुंदो दे लोगोफोर आङो. नंगौ मोजां मोननायनि खेत्रआव जुदि इगनर खालामजायोबा नों जायखौ हास्थायदो दे जायखौ हास्थायदो बेदो जुदि इगनर खालामजायोबा गोसोआव दुखु मोनो, गोसोआव खामग्लिनाय मोनो. बेखौ जाय मानसिया इगनर खालामजादों बा जाय मानसिया ब्रेकआप खालामजादों बेखौ बे हमनो हायो न'? बेखौ आंबो मिन्थियो दे लोगोफोर. नाथाय बिदि होननानै सोरजोंबा इगनर खालामजाबा सोरजोंबा ब्रेकआप खालामजाबा जों सुसाइड खालामनानै थैगोन बे नङा दे. जोंखौ बिमा बिफाया एसेबां उन्दैनिफ्राय दाव फेदेरबोबाय अनबोबाय हाजासे जोंनो सोलोंथाइ होबोबाय. अब्ला जों बेफोरखौ नागारनानै नाथाय बे सेंग्रायाथ' जोंनि आधा लाइफनिफ्राय फैदो न' ससे लामानिफ्राय. होमबा बेनि थाखाय जों सुसाइड खालामनो मा दरखार? नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ. दानि बावै आं मोनसे बर' फिल्मनि सर्ट क्लिप सालायदोंमोन. बेयाव नोंथांमोना हमनो हाबाय जानो हागौ. नायदो लोगोफोर, मोजां मोनलायनायाव धोनि एबा गोरिबजों जेबो लोब्बा गैया. मोजां मोनलायनायनि खेत्रआव गोसो मोजां आरो गोसोजों गोरोबलायनाय. अब्लासो बे लापा साक्सेस जागोन. फेसबुकफोराव नांलायलायबाय थायो सिख्लाफोरा DSLR KTM बाइक बेफोर थानायदोसो मोजां मोनो. ओमफ्राय आरो सिख्लाफोराबो सेंग्राफोरखौ बुङा नङा बुङो आरोना जेन महर मोखांखौल' नागिरो दानि जुगनि सेंग्राफोरा बेफोरबायदि आरोना लोगोफोर. बुङो ना मोनसे बाथ्रा बुंनाय खोनादों नोंसोर निस्सय, जाय मानसिया महरखौ नायनानै मोजां मोनो बे महरजोंनो थगाय जालाङो. आरो जाय मानसिया बाइक DSLR KTM मिन्स धोनि न'खरनि हाजबेन्ड लुगैयो बेथ' बेजोंनो थगाय जालाङो. बेनिखायनो मोजां मोननायनि खेत्रआव धोनि महर मोखां बेफोरजों जेबो लोब्बा गैया दे लोगोफोर. मेन लोब्बा दोङो केरेक्टार, ट्रास्ट, बिलिफ. मानसिया सैथो नंगौना नङा, मानसिया थार नंगौना नङा, बेसो मेन रिजन. बेखौसो इनकुवेरि खालामनानै नायनांगौ. नोङो बबे न'खराव जोनोम जादों बेदो जेबो लोब्बा गैया. नोङो बिल्डिंआव थादो ना हानि न'आव थादो बेदो जेबो लोब्बा गैया लोगोफोर. लोब्बा दङ बेदोसो नोङो बे न'खराव थानानै शान्ति मोनदों ना मोनाखै, गोजोन मोनदों ना मोनाखै. मोजां मोननाय खेत्रआव बिदि दे. नों गोरिब न'खरजोंनो हाबा जाफ्लांबाय, नोंहा न'खरा जोबोद धोनि खिन्थु नोङो थांनानै गोरिब न'खरनि सासे फिसाय मोनफ्लांबाय मिन्स हाजबेन्ड मोनफ्लांबाय. नाथाय नोंनो हाजबेन्डआ हाजासे अननाय होगासिनो, हाजासे नोंखौ सुखु गोजोनाव लानो नाजागासिनो. बेनोथ' जाबाय ट्रु लाभ, बेनोथ' जाबाय सैथो मोजां मोननाय. दिनै आंनो हाजबेन्डआ मा लाबोना होदो मा लाबोना होआखै बेदो जेबो लोब्बा गैया. नोंखौ सुखुआव दोनदोना दोनाखै बेसो इम्परटेन्ट. धन दोलोतजों मालाबाबो सुखु जानो हाया लोगोफोर. अनलायनायजोंसो अराय सम न'खरा सुखु गोजोन जानो हायो.
बेखौथ' नोंथांमोनाबो मोनथिखायो आं माने जोबोद दुखु मोनो आरोना माने गावनि बिएफजों बा गावनि गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप खालामजाबा जे सुसाइड खालामा आं बहुद दुखु मोनो लोगोफोर जाय मानसिया नोंखौ इगनर खालामदों जाय मानसिया नोंखौ नेवसिलांदों बिनि सिगाङाव अरायसम मोजांनिफ्राय मोजां जानो नाजा जाहाथे लोगोफोर बियो फैनानै नोंनि अननाय मोननो थाखाय नोंनियाव आखाइ खबजोबनो गोनां जायो सुसाइड खालामनाय को दरकार गैया माबा मोनसे सल्युशन ओंखारखागोन प्रब्लेमा दङ जेब्ला प्रब्लेम गैयाबा सल्युशन मादि प्रब्लेम आरो सल्युशन बे मोननै कानेक्ट जाना थायो सल्युशन गैयाबा प्रब्लेमहाबो जेबो भेलु गैया थिग बेबायदिनो प्रब्लेम गैयाबा सल्युशनहाबो जेबो भेलु गैया मोजां मोनलायबा सोरबा इगनर सुसाइड दा खालामना ला सोरबा जुदि नोंखौ नेवसिनानै थांदोंदो नों सानना लाबानो जाबाय लोगोफोर बे आंनि खाफालाव गैखायामोन होननानै मानोना बुङो मानसिफोरा जोनोम जानाय जुलि जानाय आरो थैनाय बेफोर मोनथामा इसोरनि आखायाव लिरनानै थाजोबखायो नाय फर एग्जाम्पल एसेबां मोजां मोनो दे लोगोफोर सोरबा सासे सेंग्राखौ बा सोरबा सासे सिख्लाखौ 5 years 7 years मोजां मोनलायनानैबो मोनलायलाया बेनोथ' जाबाय इसोरनि महिमा बेनिखायनो सोरबा इगनर खालामलांबा दा सान मालाबाबो गोसोखौ लोरबां दा खालाम सानबानो जाबाय अके जेबो नङा बे आंनि खाफालाव गैखायामोन बा आंजों गोरोबनाय मानसि नंखायामोन बे होननानै मोनसे संसार जानोबा गोरोबलायनायासो इम्पर्टेन्ट ना सोरबा बायदि हिनजावसाया बेबायदि हाजासे गावनि बिएफआ अननाय होयो थेवबो नेवसिलाङो मानि थाखाय बेफोर जाबाय नंखाय मोजां मोननाय गारखा जेबो नङा आरो सोरबा बायदि गार्लफ्रेन्डआ हाजासे अननाय होयो थेवबो बयफ्रेन्डआ फाल्तु खालामबाय थायो सानै साथामदो लाइन मारिबाय थायो सेंग्रा सिख्ला बैसो अके बेखौ मानिना लाबाय किन्तु मालाबाबो धोखा खालामनाङा मानसिनि गोसोजों गेलेबा माबायदि साजा मोनो नोंथांमोना मोनथिखायो इदि नायदे जों नुनो मोनो न लोगोफोर प्रेक्टिकल लाइफआव बे सिख्लाया एकदमबार सानै साथाम बा बे सेंग्राया सानै साथामजों एकदमबार लाइन मारियो ओमफ्राय थाङै थुङै जाथारि हिनजाव बा थाङै थुङै जाथारि हाजबेन्ड मोनो स' बयबोथ' समान जाया मिथिखायो लोगोफोर एभ्रि हिउमेन इज डिफरेन्ट दानो लोगोफोर आंनि साबस्क्राइबारफोरा आंनि फेमिलिबाबो सोरबा बायदिया आंखौ मोजां मोनगोन सोरबा बायदिया आंखौ गाज्रि मोनगोन नंगौना नङा ओंखायनो बयनिबो नोजोराव जों समान जानो हाया अब्ला जों दुखु खालामनो मा दरकार बयनिबो नोजोरा समान जाया माखौथ' बुङो नोंनि थाखाय हांगारब्लाबो आंनि थाखाय सना टेनसन दाला बिन्दास लाइफ था सोरबा इगनर खालामबा नोंबो इगनर खालामफिनबानो जाबाय नर्मेलि सिरियास लानाङा स' बेनोसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेमनोसै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय